दुलाराय बर' हारिमु आफादा बर'आ जि मोनसे जाथि, बेहा जि गावगाय राव दं, भाषा दं, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय आलादा, बेफोर गासैखौबो जोङो खिन्थु सिनायथि होनो, हमथानानै लाखिनो जोङो हादों। बे जाहैबाय दुलाराय बर' हारिमु आफादनि, माने माहारिनि हारिमु आफादनि, बर' हारिमु आफादनि मोनसे गोग्गोम बे खामानि जादों। जोङो नुनो मोनदों, माहारिनि खुन्थिया हिसाबै एबसुआ जाबादि खामानि मावदों, बेयो इनायनो बाख्नायजाथाव। गुबुन गुबुन जायगायाव जों आथिखालाव जा जा जाथाय नुदों, माहारिखौ जेरैबाबो नेवसिनो नागिरनाय, सिलिंखार खालामनो नागिरनाय जोङो माखासे मानि नुनो मोनदों। खिन्थु एबसुनि गोमजोर गाबथानायाव बैफोर गिज्रा खामानि मावनानै माहारिखौ फोजोबनो नागिरनाय जा हिद्धान्त लादों, खामानि मावबोदों, बेनि थाखाय जोङो एबसुखौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावो आरो बिब्दियैनो बिथांमोना खामानि मावलांबाय थागोन होननानै जोङो आसा थिनो हायो। इयुनावबो बिथांमोना बिब्दियैनो माहारिनि गोग्गोम खुन्थिया जानानै माहारिखौ दावखो होलांनायाव बिबान लानानै दावखोलांगोन होननानै सानो आं। बे बुब्लियाव बांद्राय राजखान्थियारि मोनामनाय मोदोमनाय थानाय बाथ्राखौ बुंलिया। जोंनि हारिमु सिबियारि बिथांमोनहा गावसोरनि जिउखौ जाबादियै बावलांनानै माहारिखौ सिनायथि होनायाव आरो जोंखौ दिनैहालागै जों जि मोनसे बर'आ आलादा माहारि, बेहा जि गुबुन आलादायै जि इसोरा हरनाय गुन दङ, सिनायथि मोननो गोनां गुन दं, बेखौ जोङो मिथिनानै मोनबाय। गतिके जोङो गासैबो बे हारिमु आफादा मावनो लानाय खामानिफोरखौ जोङो मदद होलांनानै, हेफाजाब होलांनानै गासै माहारिखौ सिबिनायाव दावखोलांगोन होननानै आसा थिनानै दिनै बे रुंसारि महरगिरि बिथांमोनखौ, सा सानजा साहा खोलानि गासै बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि जिउमाया सोरगोआव थानानै बर' माहारिनि गासै बिथिंखौ माहारिखौ सिनायथि होहोनो हानाय खामानिफोरखौ जाहाथे मावफुंनायाव जोंखौ हेफाजाब हरो सोरगोनिफ्राय, बिखौ आसा थिनानै दिनैनि बे गोथार बुब्लियाव बिथांमोननि जिउमाखौ सोरगोआव आलो गोजोनै जायगा लानानै नायहरबाय थागोन होननानै साननानै आरो सिबिनानै दिनैनि बे मुंख्लं सान बावनाय बुब्लिनिफ्राय आङो एसे जायखारनाय जाबाय। गोजोन्थों। हाबाफारिखौ मावफुंनायजों लोगोसे।